खुलुमबाय लोगोफोर दिनै खनसे फिन आरोबाव भिडिअनि गेजेरजों फैफिनबाय आं दाखालि साननैसो एसे प्रब्लेम जादोंमोन उसुबिदा जादोंमोन बिनि थाखाय आं भिडिअ लाइभआवबो फैनो हायाखै भिडिअ फैनो हायाखै बेनि थाखाय आंनि जेसेबां आंनि चेनेलखौ नायग्रा बिथांमोननिसिम क्षमा बियो आरो निमाहा बियो बिथांमोना सोरबा सोरबा भिडिअ गोदान लाबोबाव होननानै बुंदोंमोन लाबोनो हानाय जायाखै आं भिडिअखौ मैयासो मोननाय जादों गभर्नमेन्टनिफ्राय आंनि मबाइला एसे सिज जादोंमोन सप्ता खनसेनि थाखाय बेनि थाखाय आं भिडिअ लाबोनो हानाय जायाखैमोन दा बाथ्राया जाहैबाय दिनै जों जेसेबां लिडारफोर दं बिथांमोना मा होनलायो खौसेथिया माबोरै जागोन आंबो लुबैयो दिनै हारि हिसाबै जाथि हिसाबै खौसेथिखौ लुबैयो खिन्थु दिनैहाय दाखालि सनितपुरावहाय मोनसे आबसुनिफ्राय मोनसे स्टेटमेन्ट होदों दिनै जों खौसे जालायनांगोन खौसे जाब्लासो जोंनि जि थांखि बेफोर जाहैगोन नंगौ बिथांमोननि बुंनायखौबो आं मानिदों नाथाय सिगां खौसेथि जाग्रोनांगौआ आबसुजों BSFजों खनसे जाग्रोयोब्ला साबसिन जागोन बायदि मोनदों आं बिनि उनावहाय पलिटिकेल हान्जा बे मोननैया मानो खौसे जानो हाया मानो दिनै UPPLनिखौ BPFआ नायनो मोजां मोना आरो BPFनिखौ UPPLआ मानो नायनो मोजां मोना दिनै पलिटिकेल हान्जा मोननैबो बिथांमोना बुङो खौसेथिनि खोथा बे खौसेथिखौ जों खुगायाव ओरैनो सोरनिबा थाखाय खौसेथिया बिराद गिदिर बाथ्रा सोरनिबा थाखाय बुंलाबायबानो जायो खौसेथिया बेफोरबायदि आरोखि जोङो खौसेथि जानोब्ला नों जुदि वान स्टेप आवगायदोंब्ला आंबो वान स्टेप आवगायनांगोन नों जुदि वान स्टेप आवगायदोंब्ला आं 2 स्टेप जुदि फावसायफिनोब्ला होनबा जोंनि खौसेथिया मालाबाबो जानाय नङा दिनैहाय मेनावहाय एबसुजों BSFजों मानो खौसेथि जानो हाया बिथांमोना मानो मोनसे टेबोलाव मानो जिरायलायनो हाया दिनै मोनसे थुरसियाव मानो ओंखाम जालायनो हाया बाथ्राया बे आरोखि NDFBनि माखासे लिडारफोराबो मानो खौसेथि बिसोरनि खुगायाथ' रासिन खौसेथिनि खोथा ओंखारो नाथाय मानो खौसेथिया बहा मानो जानो हाया खुगायावल' बुङो जों खौसेथि जानांगौ खौसेथि गैयाब्ला जों जेबो जाया जाखायाबो खौसेथिजों ज' गैयाब्ला दिनै पलिटिकेल हान्जानि बाथ्रायानो होन BPFजों UPPLजों मानो ज' जानो हाया UPPLजों BPFजों मानो ज' जालायनो हाया पलिटिकेलनियाथ' आलादा बाथ्रा बे मोनसे गाद्दिखौ जिरायनो लुबैनानै बयबो गावबागाव माबाखौ पावारखौ लानो लुबैनानैनो बेफोरबायदिया जायो आरो आं दा जि माबा नुदों लाइनखौ नुदों मथामथि खौसेथि जागोना 100 बोसोरब्लाबो बर'आ ज' जानायनि लामाखौ नुवाखै आरो जानायबो नङाफोरबायदि मोनदों मानो होननानै बुङोब्ला दिनै एबसु हिसाबै UPPLआ एबसुजों एसेब्लाबो क्लस BSUआबो दिनै BPFजों एसेब्लाबो क्लस होनबा दिनै पलिटिकेल हान्जायावनो दंहैजोबो खौसेथि खालामनोबो हायो ओमफ्राय खौसेथिखौ सिफायनोबो हायो होनबा दिनै बिसोरो माने खौसेथिखौ लाबोना होनो हाया आं सानो आंनि फिसा थौले साननाय आंनि फिसा मेलेमजों बुंनाय आरोखि बियो आंनि मेलेमा गिदिरबो नङा दिनै BSU लिडारफोरनि थाखायबो बिसोरजों आंहा रुजुफानो हानायनि क्षमता गोहो गैया आबसुनि लिडारफोरजोंबो दिपेन बर' बिथांमोननि खाथियाव आं थानो गसंनो समाया आरो प्रमद बर' हाग्रामामोन बिथांमोननि खाथियावबो आं थानो गसंनो समाया नाथाय आंनि खोथाया 100थायाव फंसेब्लाबो बबेबा मोनसे खोथाया राइट जानो हागौ दै आं ओरैनो खोथाखौ होनाखै दिनै खौसेथिनि बेलायावहाय नोंसोरो दिनै बहुद गोबां खोथा होनना बुंदों दाखालि खौसेथिनि खोथाखौ बुंनायावनो आङो गोसोजों गोसो गाबनोबो ओंखारदों दुखुबो मोनदों हिसाबै जोङो आंनि साननायाव
एबसुजों BSUजों मोनसे मिटिङाव जिरायलाय। मोनसे मिटिङाव जिरायलाय, समस्त बर' रायजो राजाखौ लिंहरजोब, सानजा टु सोनाब भासिम समस्त बर' राजाखौ लिंहरजोब। अब्लानो खौसेथि जानो हायैनि गिदिर बाथ्रा गैया। रायजो राजायालाय मा बिथांमोना बेसोराफोर खौसेथिनि खोथाखौ दिनै नों लिंबाबो नोंजों थांगोन, आं लिंबाबो आंजों फैगोन, बै लिंबाबो बैजों थांगोन। ओंखायनो BSUजों एबसुजों गोरोबलायना फारागा मा दं? फारागा आंनि हिसाब आंनि नुहुरनायाव जेबो फाराग गैया। नोंनि खोथाखौ आं गनायनो हायाखै, नोंबो आंनि खोथाखौ गनायनो हायाखै, बावहायनो खौसेथि गैलाया। खिन्थु जोङो नोंनि खोथाखौबो आं बबेबा मोनसेखौ एसेब्लाबो गंग्लायनांगोन, नोंबो आंनि खोथाखौ गंग्लायनांगोन, होनबासो जों खौसेथिया जानानै फैगोन। नोङाला खौसेथिया मालाबाबो फैया। आंबो बे सनानि गादिखौ लुबैगोन, सियारखौ लुबैगोन, बेबो बेखौ लुबैगोन। मानो? मा बेलाय? नोंसोर दिनै पलिटिकेल हान्जायाबो नोंसोर ज' जा। नोंसोर ज' जा। बर'नि खुंथाइ, बर'नि जायगा, बर'आनो सालायथों, बर'निनो जायगा बियो। दिनै मानो सालायलायनो हाया? दिनै आं बेसेबा गोबाव सालायबाय, आं सोरजोंबा दे सोरबा सासे सालायथों, सालायनो होदोलाय। दे आं 5 बोसोर देग्लाय सालायथ'ला, सोरबा सासेया हगारना होलायदो। खिन्थु जोंनिया मा हगारलायनो गोसो गैया। दिनै नों सोरबा सासेया गैयाब्लानो सोरबा सासेजों ब्लड, सोरबा सासेजों गैयाब्लानो आंखौ माबा मोनसे खालामबानो आं उमुकजों ब्लड, बिदि जानो नाङा आंनि साननायावहाय आरोखि। दा जुदि नोंथांमोनानो दिनै बर'निनो लिडार, नोंथांमोनखौनो बर' रायजो राजायानो लिडार होनना गनायदों, नोंथांमोनखौनो दिनैहाय BSUनि लिडारफोरखौनो दिनै बर' रायजो राजाफ्रा लिडार होनना मानिदों, एबसुनि लिडारफोरखौनो बयखौबो लिडार होननानै मानिदों, BPFनि लिडारफोरखौनो बयखौबो लिडार होनना मानिदों, UPPLनि लिडारफोरखौबो जों लिडार होननानै बुंदों। नाथाय खौसेथिया नोंसोरनि गेजेरावनो लिडारफोर गैलाया। आरो ओमफ्राय बे एबसुखौ दिनै बेकबन होननानै बुङो। बेकबन होननानै बुंदोंबाय बिथांमोना खौसेथि लाबोनायनि खोथाखौ गोबाङावनो बुङो। ओंखायनो नोंथांमोनखौ दिनै एबसुनि लिडारफोरखौ आं खावलायगोन, नोंथांमोना समस्त बर' रायजो राजाफोरखौ लानानै BSUखौबो फै, जोंबो थांगोन बावहाय, जोंबो थांगोन, जोंबो एटेन्ड जागोन। नोंसोरनि आखाइ हमलायनानै बिखाजों बिखा बोजबलायलायनो हानायखौ जोंबो नायगोन। जोंबो नुयोब्ला थिगैयासो मोजां, जोंबो फोथायगोन, मिथिबाय। ओंखायनो आं खावलायगोन, खौसेथिनि खोथाखौ सालाय बिजौआवनो बुंबा जों खौसेथि गैया होनना बुंलायोब्ला बे गोरोन्थि। माबा मोनसे जाथाय जायोब्ला जोंनि खौसेथि फैयो, ओंखारलायलायो, बेफोरबायदि ज' जाजाय ओंखारलायो, अब्लानो जोंनि खौसेथि फैगोन। आं दिनै बारा गोबाव खोथा भिडिअ खालामला रायजो राजाफोर, आंनि बुंनाय माखासे खोथाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला आं समस्त बर' रायजो राजानाव आं निमाहा खमा बिनाय थाबाय। आरो आंनि भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनदोंबा शेयार खालाम। कमेन्टखौ आं बारा नाया, आं बेयावबो खमा बियो, आं कमेन्टखौ बारा नाया। शेयार खालामनानै हो, राननानै हो गोबां रायजो राजानो। नोंथांमोना आरो आंनि जाय आंनि लोगोफोरा आंनि चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामना लानायफोर बिथांमोननिसिमबो, बिथांमोना गोबां भिडिअ लाबो होनबाय थादों, आं लाबोनो हायाखै। नोंथांमोना जि भिडिअखौ लाबोनो होदों आं थांनो हायाखै, माखासे आं प्रब्लेमनि थाखाय थाङाखै, थांगोन। खिन्थु आङो सम सुबिदाखौ लानानै भिडिअखौ खालामगोन। अब्लाना बे समावहाय माखासे खोथाया फोरमानफोरखौ मोनहैगोन, फोरमानखौ मोनब्लासो आङो माखासे भिडिअखौ आङो लायो आरो खालामहैगोनबो। आरो आं जा बुंगोन सैथो खोथाखौ बुंगोन, आरो असैथो खोथाखौ आं बुंनायबो नङा। आरो आंनि खोथाया मालाबाबो ओरै खायथ्रा खुयथ्रा जिबौ बायदि खारग्रा, जिगजागाव खारग्रा नङा, स्ट्रेट फुरा सिदाल' बुंखागोन आं। बावहाय सोरबा पलिटिकेल हान्जाया आंखौ दुखु मोननानैबो लाब गैया, गाज्रि मोननानैबो लाब गैया। दिनैहाय पलिटिकेल हान्जायाव जोंनि एक्सफोरनिफ्रायबो लिडारफोर दङ, बिथांमोना आंखौ गोसो सिङाव बिराद दुखु मोननानै दं, गाज्रि मोननानैबो दङ। लाब गैया, आंखौ दुखु मोननानै आं जा बुंगोन स्ट्रेट बुंगोन।
बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। प्लास लोगोसेनो आंनि चेनेलखौ जाय नायनानै मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै हो, शेयार लाइक, सोरबा गोदानफोर नायदोंब्ला साबसक्राइब खालामनानै हो, बे आरोखि। आरो जुदि खालामैफोराथ' आरो सोरबा नायनो बाबायबा अफ्रिनि होननानै जुदि नायनो बाबायबा बेखौ नायनो नाङा, डाइरेक्ट डिसलाइक मारिनानै हो, नो प्रब्लेम, बहायबो उसुबिदा गैया। बेफोरबायदि। गोजोन्थों, खुलुमबाय, बाय।